आंबो गस्ला खुनानै नोंथांमोननो देखायनोसै आरो हयतोबा सोरजोंबा गाज्रि भाइरेल जानोसै आरोना होमबानो नोंथांमोना आंखौ हयतो गोबां सापर्ट होगोन होननानै आं सानो आरोना मानो होनबा दिनैयो मोजां भिडिअ होबाथाय रावबो इउटुबारानो आंखौ हेफाजाब होआखै दिनैहालागै आरोना ओमफ्राय बेयावहाय साननाय फैदों आरो बिदिनो गोबांनो आं सानदोंमोन हयथ' आंखौ हेफाजाब होगोन खोना सोरबा गिदिर गिदिर इउटुबारफोरा होननानैबो आङो बे मिजिंजोंबो भिडिअखौ बानायदोंमोन स्कुलनि प्रसेसखौ लादोंमोन नाथाय दिनैसिम रावबो इउटुबारानो खबर लाहरासै आरो आंजों हेफाजाबखौनो होआसै ओंखायनो बेबायदिखौनो थांखिखौ लानांसिगोन नामा रायजो राजा नोंथांमोना खिन्थाहरलाय साननैसो जाबाय एनिथिं एमजे आदानि भाइरेल भिडिअ बार बायदि बेखौ भाइरेल खालामबाय आरो नेक्स्टआव फैबाय जोंनि बर'नि भुमिका सावला बिथांनि भाइरेल भिडिअ बेखौबो जोंनि बर'फ्रा बार बायदि भाइरेल खालामजोब्बाय माने दा जुदि आंबो गस्ला खुनानै जुदि भिडिअ खालामो बार बायदि जागोन खिन्थु दा जोंनि बर' समाजावहाय मोजां खामानि अनगायै गाज्रि खामानि मावबासो भाइरेल जायो बिदि दिनैयो प्रुफ होबाय आरोना दिनैयो गिदिर गिदिर इउटुबारफ्राबो भाइरेल जानायनि सायाव गाज्रि भिडिअनि सायावसो भिडिअ खालामो खिन्थु मोजां भिडिअनि सायाव भिडिअखौनो खालामा दा जेरै जों समाजनि खामानि नैबे स्कुलनि जिथुनिखि खामानि लादों बेखौ मावफुंनायाव दिनैसिम सासेबो इउटुबारा आंखौ मदद होनायजों आंनि जानानै जेनेबा भिडिअखौनो बानायफेराखै माने बानायाखैनो आरोना जे आं जेदि समाजनि खामानि गथ'फोरनि खामानि इयुन जोंनि बर'नि समाजनि इयुननि खामानि मावदों बेयाव सासेबो इउटुबार गेदेर गेदेरफ्रा माने आगान होफाफैयाखै आरोना जोंनि बर'नि भुमिका सावलानि सायाव बुंबावनोसै आङो जे जिथुनिखि भाइरेल भिडिअ जायथुनिखि भुमिकाखौ 12,000 बायनो होननानै बुंदों हरसेनि थाखाय नङा होमबा बे भिडिअखौ बे फैसाखौ जुदि बे रांखौ जुदि नैबे स्कुलाव इनभेस्ट खालामो बोर मोनगोन खिन्थु बे भुमिकाखौ बायोब्ला साव मोनगोन गुरैयै खावलायबाय नोंथांमोनखौ मोजां गाज्रि बिजिरनानै नायदो जे समाजाव जेनेबा आरो गिदिर गिदिर इउटुबारखौबो आं खावलायबाय आंखौबो अननानै भाइरेल खालामदो नैबे स्कुलनि सायाव जि हाबा लादों हाबाफारि लादों बेखौ नोंथांमोना मदद होफादो भिडिअ खालामनानै होदो आरो आदा एलफ्रेडखौबो आं गुरैयै खावलायबाय बिथाङाबो समाजनि फारसे गोगोमै साननाय दङ ओमफ्राय आं आदा एलफ्रेडखौबो गुरैयै खावलायबाय नै स्कुलनि फारसे एसे नोंथाङा मदद खालामदो हयथ' भिडिअनि जेरै हेफाजाब हरदो नङाबा जेनेबा बे स्कुलनि मुङाव डनेसन थाइसे थाइनै हायोबा हरदो होननानै आं गुरैयै खावलायबाय आं दिनै नोंथांमोनाव बे भिडिअखौ मानो बानायबावदों होनोब्ला आंना कार्डआनो थोआसै माने जिथुनिखि आं कार्डनि प्रसेस मावदोंमोन खामानि मावदोंमोन बेयावहाय कार्डनिया माने खम जाबाय आरोना आं मिथियामोन जिखिनि हिसाब जादोंमोन बेखौ बेयावहाय माने आरोना थोस्लाबहैयासै बेनिखायनो आं गुरै खावलायो आरो दा आंनो गोनांथि दंबावो माने 15,000 रांनि गोनांथि दंबावो आरोना स' आङो बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय आरो नोंथांमोना आंखौथ' रावबो इउटुबारफ्रा हेफाजाबखौनो होखायाखै आङो बुङो आंखौ हेफाजाब होदोंमोनबा पाब्लिकआनो हेफाजाब होदों बेनिखायनो आङो थेंक इउ स' माच आंनि रायजो राजा गासैखौबो आरो जायथुनिखि इउटुबार आं बिथांमोनखौबो गुरै खावलायबाय बेफोरबायदि गाज्रि भिडिअखौ खालामालासिनो एसे मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोनाबो खालामनो नाजा आं बेखौनो गुरै खावलायो होमबा उननि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आङो एसे कार्डखौ नोंथांमोना देखायहैगोन हयथ' नोंथांमोना आंखौ थगायदों सानगोन बेनिखायनो आरोना होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बे माबा बानायनाया दा गासैबो जाजोबखाबाय ओमफ्राय माने 5 केबि दंफां थौथा नांबावगौ आरो 5 केबि थौथा नांबावगौ आरो ना ओमफ्राय इयो माबानि बेरेन्सिनि बियो जाहैजोबखाबाय बिना आथिं बानायजोबखाबाय ओमफ्राय दोथाबनांसिगौल' ओमफ्राय नैबे दा डेक्सनिया दङ डेक्सनिया आदा जानानै दं बे आद्रायाबो माखासे फैबाय ओमफ्राय 5 केबि थौथा नांगौ बे थौथाखौ होबानो जाहैजोबसिगोन आरो मेकआप गासिबो ये जाहैबाय बेरेन्सिनियावनो मोसोंखारजोबखाबाय आरो ना सब जाजोब्बाय आरो बेरेन्सिनिया दा ओमफ्राय नै इनि दङ ओमफ्राय दा इनिया माने आद्रा जाबाय आरो ना दा आद्राखौ कमप्लिट खालामनो थाखाय दा
जिखिनि नांबावगौ बेखौ जेनेबा अर्डार हरसिगोन ओमफ्राय आरो ओरै नैबिनिया ओइयाव दङ आरो ना खावसेया मैया होफैदों आरो बेखौ नैखिनिया आरो इयो बिटनि जागोन आरो ना ओमफ्राय बे जाहैबाय बिटनि जिखुनु माने बे दंफांखौ 5 किबि दंफां नांगौ आरो जायखिजाया 5 किबिबानो ग्रोब जाहैसिगोन आरो 5 किबिबानो बेखिनियानो आरोना लोगोफोर मावगासिनो आरो खामानिखौ जायखिजाया जाजोबखाबाय जाजोबनायालाय 5 किबि थखथा मोनबानो जाबाय कमप्लिट जागोन आरो होमबा आङो दा रायज्लायहैनोसै थांनानै रायज्लायहैदो माबाजों दंफां बिगोमाजों दंफां लाबोदों होनदों बिसोर थाबनो थांनानै रायज्लायहैबानो जाबाय दे नोंथांमोना जाय माने हरगोन होननानै साननानै दङमोन बे गथ'फोरनि मोखांखौ नायनानै बेनो आंनि गुगोल पे आंनि मबाइल नाम्बाराबो बेनो प्रफेसनेल मबाइल नाम्बार आरो गुगोल पे नाम्बाराबो बेनो आरो एकाउन्ट नाम्बारा बेनो कड नाम्बाराबो बेनो स' नोंथांमोना जुदि खबर लाहरनो गोसो बेवहाय नाम्बाराव खबर लाहरनो हागोन आरो नोंथांमोना आंजों हेफाजाब होफानो लुबैयोबा गोसो दङब्ला गावनि हारिनि मानसि होननानै बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामहरनो हागोन